Này là gấp phở beraihwibai fitha Magwni. Ebarnya YouTube. Zasuli biamje. Alasan fini माबा बैग्रि आलासि जानो फैदो सं. गोथाव बैग्रिया? गोथाव. गोथांथार सं. गोथांबाबो गोथाव जानो नाय मानजाया आं. Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय. दिनै मागो दमासि जोंनाथ' साननै सिगाङावनो फिथाखौ देखायो नालाय. गिबि गिबियावनो मागो दमासिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय. लोगोफोर दिनैनिफ्रायनो फिथा देगोन आरो दिनैनो जोंना बर'फोराहाय दिनैनो खानाबो जायो आरोना ओमफ्राय गाबोनो बेलागुर सावगोन बेफोरबायदि आरोना गोदो गोदायनिफ्राय माने दाउफोराबो दावरावथार बेलागुर बानायोमोन नालाय ओमफ्राय दानियाथ' नुनाय जाला आरोना बहुत खम जाबाय बेलागुर बानायनाया ओमफ्राय खाना जायोमोन बिदिनो उन्दै उन्दैफोरबो गेदेरफोरबो गथ' गथायफोराबो बिदिनो बेलागुर बानायनानै खाना जायोमोन जमानो इनिफ्राय अखानायै फुङावनो सावोमोन आरोना दानि जुगावथ' नुनो मोनलिया थेवबो खायसे खायसेयावबो दङ खायसे खायसे ओंखाम जायाखैनो आंबो ओंखाम जाग्रोना लानोसै ओमफ्राय फिथा देनोसै आरोना लोगोफोर स' नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर थुदो बिदिब्ला आं स्टार्ट खालामलांसै खालि गेम ओंखाम जानोसै एसे फिथा देनोसै दानो मोनागोन दानो लाइन नांजोबगोन आरोना दिंखिया भागो मोननाय नङा दायो जोंहानाव दिंखि दङ नालाय मानसिफोरा जोंहानाव देफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोंहा न'नियासो थालांलाय लांगोन देग्रोनानै लाखानांगोन ओंखाम एसे जाना लानोसै जेबो गैया दिनै निरामिस दालि ओंखाम गोजानो माखासे दंबावलायसो पार्सेल गारि मा गारि बाबु गारियाबो दंग'स गारियाबो दंग'स नै आनबक्सिं खालामसै माबायदि ट्रेक्टर नायनोसै बाबु नायथारनोसै मोसालायथारबाय मालाय बाबु मालैयो दंग' ट्रेक्टर थिंसो ना मायो एसे मस्पिट ayo माबा रखम बाबु बिमायनासो गयबाय थायो बिमायना बाबु लाबोनाय सलायनाय बाबु सलायनाय फिथा देनोसै लोगोफोर मोनाबायानो आरोना थानायावनो मोनाबाय बाथौ साथौ लगायखाबाय फिथा देनोसै दा देनायाव मोनाबावगोन नै फिथा देबाय जोंहा लोगोफोर नै माबा देग्रायाबो अबावबा थांलायबाय मबाइल हमग्राबो गैया नालाय ओंखायनो भिडिअखौनो लानो मोनासै आं फिथा अनासि फिथा नै बाबुआ जाग्रोसिगोन रानै गोजां बोथोराव रानस्रावस्राव जायो याम्मी बाबु याम्मी नंगौना नङा गोथाव नंगौना नङा टेस्टि नै बाबुआ अनासि फिथा जाबायानो सोदायाखै खुगाया गुदुं आम्मी खुगाया अनासिनि जोंनो थाव फिथाबो होनो अनासिबो होनो सिथावबो होनो नै लोगोफोर बेरायनो फैदो मागोनि एबारनिया इउटुबाव मागो दमासि मागो होनलाय दिनैनो आलासि जानो फैखाबाय गामियावनो आरोना बेलेगाव नङा गामियावनो साहा फुदुंगासिनो लाल साहा जोंना गाइखेर लोङा लाल साहा लोंबासो मोजां गाइखेर साहा लोंबाथाय गिस्टिक जायो ओंखायनो लाल साहा लोङो होनलाय साहाखौ खिथिब्रा खिथिदो नै साहाया गोदौगासिनो
माबा सावदोना ओरैसा मा होनो लावदुम फिथा सावदिसो लावदुम ए नंगौ ए उन्दुबो दं नुवाखै दे मागोनि बेरेन्थि थाबाय आरो आलासि माबा मालायनि दुन्दिया सोन्दिया खावदो बैग्रि गासैबो खायसे जा ओरैनो खायसे जा नङा आखाइ बुंनायखाय जानो होआखैमोन आङो आखाइ मा जानाय आसिया माबादो गब्लंदो सेना साइकेलनि सेना हाबनानै गब्लंदो ओइ गेदेरफोर फैदो मा लेंग्रा लेंग्रा जादों मागोनि लेंग्रा जादों मानि लेंग्रा जादों जे कारना खेला गेलेबाय दिन जायो ओंखायनो ना नै जोंहा साया गोदौबाय सुगुमा सावाखै देयाखैबो थावनिल' खावदो ओमफ्राय नै आब'आ लावदुम फिथा खावगासिनो आरोना इसिङाव ओमफ्राय जों बेसरा फैदो आं आरो हुगुमाखौ बारा बानायनो रोङा नालाय आइयासो बानायखायो ओमफ्राय स्कुल थानायखाय इया टाइम जायाखै होननानै देयासै गाबोन संनाया देगोन ना नै लावदुम फिथा खावदो नोंखौ खाना दोननो खिथादोंमोन आं बैग्रिखौ आंखौ बाथोन देना जानो होनना दहाय फनाव खोनायासै उथांसो मोनाखै बैग्रि दामा दामि लादों इमा आलु बेसर नै मागोनि साहा लोंनो फैनायानो माबा बैग्रिसो जासोबाय लुबैनाय जादों हे जाना गारगोनहाय दे होमबालाय बैग्रि जानायखौ आं फट' मोनसे खेबनोसै होर बाबु एसे साइड हो थौ साहा लोंबा उदै गावगोन र' नोंसोरो गम मोनाखै बैग्रि जानाया मागोनि आलासि जानो फैनाया माबा बैग्रि आलासि जानो फैदो सं गोथाव बैग्रिया गोथाव गोथांथार सं गोथांबाबो गोथाव जानो नायमान जाया आङो रोसि गैखायो चलो दासो नुदों आलु आलु बाग्ला साबावदों मोस्रोम गोजा उथि नाखै नांबाय गया फाग्लाथारनो गया गोखै जाना हो बैग्रि जानाय माखा उदै गावसिगोन मानो होनब्ला जों इयाव गाइखेरनि साहा फुदुंदो गावलांजोबदोंलाय गोखै जानाया जाथारांसै साया जोबाय जोंहा जोबाय सोलाय जाबाय नै फिथा साहा हुगुमा फिथा एन्थाब जासुलि बिहामजो लोंखानाङा साहा लोंनोसै जोंहा बुरि नुवाखै दे चाय चाय मागोनि चाय लाल चाय टिक्ली फिथा दखाननिखौ नै इसा मालाय बोराय बुरै सेख्लायाव न'खरफोराव मा बिदि जानानै बिहार लोंदो